Happy Independence to you all, my dear friends and brothers and sisters. दिनैनि बे सानावहाय जोंनि उदांस्रि सान जानायखाय बे उदांस्रि साननि थाखायनो आङो मोनसे नोंसोरजों एसेबाबो डिसकास खालामनो थाखायहाय बे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। बे भिडिअआवहाय जोङो नुनो मोनदों दिनैनि साना इन्डिपेन्डेन्स डे, जोंनि भारतनि उदांस्रि सान जाबाय। बै समावहाय 15 आगस्ट 1947 मायथाइयावहाय जोङो उदांस्रि मोनदोंमोन। बेखायनो दिनैहाय 15 आगस्टनि सानावहाय बे उदांस्रि सानखौहाय फालिनाय जाबाय आरोखि। बे साना जोंनि गेजेराव माबोरै फैनो हाखो बेखौ जोङो सानना नायोब्ला बै समावहाय 1757 मायथाइनिफ्राय 1947 मायथाइसिम जोंनि लिडार्सफ्रा बै समनि लिडार्सफ्रा गोबां ब्रिटिश हानजाफोरजोंहाय ईस्ट इन्डिया कम्पानिजोंहाय गोबां माबाबोदोंमोन नालाय, मा होनो, मुभमेन्ट्सफोर जाबोदोंमोन आरोखि। एकदमबारे गोबां बिसोरो गाग्लोबदोंमोन नालाय जोंनि बे भारत हादरखौहाय। बिसोरो बेनि दारैनो जोंनि लिडार्सफ्रा, बै समनि लिडार्सफ्रा बे सानखौहाय बिसोरजों एगेन्स्ट गसंनानैब्लाबो बे सानखौ मोननो हादोंमोन आरोखि। दिनैनि बे साना गोबां जोंनि थाखाय मेमरेबल डे जानायखाय जोङो बेवहाय गोबां जोंनि फिलिंसफोरखौ, जोंनि साननायफ्रा, जोंनि बायदि साननायफ्रा फ्रि जायो आरोखि। गोबां जोङो बेरायनो लुबैयो, जोङो जेरावखि थाङा मानो ओंखारनो लुबैयो। दिनैनि बे साना जोङो बयबो मिथिखागौ जोंनि उदांस्रि साना। उदांस्रिया मा होनब्ला, जोङो उदांस्रि माने जों मोनसे खबजायाव दंमोन ना, बे खबजानिफ्राय जोङो गयोब्ला माबादि मोनो, जों गावखौनो गाव गोजोननाय मोनोना, बेनो आरोखि। बेवहायनो जोङो बुजिनांगौ। अके लोगोफोर, बे सानानो जोंनि जाहैबाय जोङो बै समावहाय ब्रिटिशफोरनिफ्राय गनाय सान, नैबे जोंनि फ्रिडम सान आरोखि। बे इन्डिपेन्डेन्स डेनि मानियानो जाहैबाय जोङो बै समावहाय ब्रिटिश आन्डारनिफ्राय बारग'नाय सान। बेखायनो जोङो बे 15 आगस्टखौहाय फालिनाय जायो। दिनैनि बे भिडिअआवहाय आङो नोंथांमोननि गेजेराव बेखौनो शेयार खालामबाय। नोंथांमोना बुजिखागौमोनब्लाबो बेखौनो आं बुंनानै दोनबाय आरोखि। अके, थेंक इउ।